खुलुमबाय दिनै 8 मार्च बे सानखौ गासै हादोरावनो मुलुगनां आइजो सान महरै फालियो। बुहुमनि दाब दाब जायगायावनो आइजो माहारिनि मोनथाय आरो थामोनथाखौ लानानै मुलुगनां आइजो सानखौ फालिनाय जायो। बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएल हान्जानि बानजायनायाव मुलुगनां आइजो सान फालिदों। तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि कुन्जा बसुमतारीनि मासि लानानै सामलायनाय बे मेलखौ एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाफुजि गोजौ फरायसालिनि आखान्थि फोरोंगिरि प्रतिभा दत्तआ गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बेजों लोगोसेनो हांख्रायजानाय आलासि महरै तामुलपुर डिग्री फरायसालिमानि आखान्थि प्रफेसार प्रनिता ब्रह्मजों लोगोसेनो गोबां आलासि आरो इउपिपिएल हान्जानि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए जलेन दैमारिया बुंथिदों दि जोंनि समाजाव आइजो माहारि आरो हौवा माहारिनि गेजेराव फारागथि लाखियाजासे समानै जौगानो आरो खामानि मावनो हानाय बायदियै थुलुंगाखां होनानै आइजो सानखौ फालिनाय जायो। जोंनि इउपिपिएल सरकारा आइजो माहारिखौ मान होनाय आरो आइजो एबा बिमा माहारिनि जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावबोदों होननानै बुंथियो एमएलए जलेन दैमारिया। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि कुन्जा बसुमतारीयाबो माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। आफादगिरि कुन्जा बसुमतारीयाबो बुंथिदों दि सिगांनि समाव जों आइजो माहारिया फारफ्रोमबो बिथिङावनो गिनो गोनां जायोमोन। नाथाय इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव आइजो माहारियाबो समानै दावगानो खाबु मोनदों। आइजो माहारिनि थाखाय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रांनि अनसुंथाइ, गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि, आइ अनसाय बिथांखि बायदि मिशन लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ आइजो माहारिनि थाखाय गोख्रों खामानि मावबोदों होननानै बुंथियो तामुलपुर जिल्ला आइजो गांखं इउपिपिएलनि आफादगिरि कुन्जा बसुमतारीया। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि बे इन्टारनेशनेल वमेन डेखौ जोंनि तामुलपुर जिल्ला आइजो गांखंनि जानानै जों मोनबा ब्लकखौ लानानै फालिनाय जादों। आरो लोगोसे जोंनि तामुलपुर जिल्लानि आन्दाराव थानाय जोंनि दुर्गा कला मन्दिराव जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो हाबाफारि हिसाबै जोङो फ्लेग हस्टिं वमेन डेनि फ्लेग हस्टिंखौ उरायनाय जाबाय। आरो लोगोसेयैनो जों गोबां आइजोफोरखौ लानानै दिनैनि आइजो बा महिला दिबसखौ जों फालिनो लादो। बेबायदिनो जोंनि इउपिपिएल हान्जाया जेब्लानिफ्राय जों माबाजेनदोंमोन बा सरकार जाजेनदोंमोन बेनि सिगांनिफ्रायनो जों बेखौ फालिबोगासिनो दङ। आरो बेनि सिगांनिफ्रायथ' जों इन्टारनेशनेल वमेन डेखौ आइजो जानानै गुबुन गुबुन हारिनिफ्राय फालिजेननायखौ जों नुबोदोंमोन। नाथाय जों दिनै इउपिपिएल हान्जायाव जानानै जों फालिनो हमबाय आरो फालिबोगासिनो। बेबायदिनो जों फालिलांबाय थागोन। जोंनि वमेन्स डेखौ फालिनायनि गुबै थांखिया जाबाय जोंनि आइजो माहारिया जाहाथे जों सिकिउरिटि मोननानै बा आइजो माहारिया जों उन्नति जानायनि थाखाय बा गोबां सिगांनिफ्राय खोनानो मोन्दोंमोन आइजो माहारिखौ गादबनानै दोननाय, नासयनानै दोननाय बायदि खालामबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। लेखा फराजोंबो जों मोजाङै नुनो मोनाखैमोन। नाथाय जों बेबायदि सिकिउरिटि मोननायनिफ्राय एसे बांबोनानै जोङो मोजांखौ नुबोनो मोनबाय आइजो हिसाबै। बेबायदिनो आइजो माहारियाबो जौगालांथों, आइजो माहारियाबो हौवाफोरजों लोगोसे समानैनो जाफानानै देरहासार जालांथों होननानै जोङो अरायसम आइजोखौ जों सनमान होयो। आइजोफोरखौ जोङो अरायसमबो सनमान होगोन। आइजो नङाबा जोंहा जाया बायदि बिमा माहारिखौ जोङो अनबोबाय थागोन। बेबायदिनो जोङो जेनेबा गोदो जोङो जे आइजो हिसाबै जों सनमानखौ मोनबोनो हायाखैमोन। नाथाय जोंनि इउपिपिएल हान्जाया जेब्लानिफ्राय जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ जोंखौ सरकारखौ लाबोनानै बे दिननिफ्राय जोंनो आइजोनो गोबां सनमानखौ होबोदोंमोन आरो गोबां खामानिखौ जोङो मावबोनो हादों। दिनै बोसोरबा फुरा जायाखै, जागोन। नाथाय बेनि गेजेरावनो गोबां जों उन्नति जानायखौ नुनो मोन्दों। आइजोफोरनि उन्नतखौ जों नुनो मोन्दों। बा जोङो आइजो हिसाबै आं आइजोनि गांखंनि तामुलपुर जिल्लानि प्रेसिडेन्ट जानानै गोबां आइजोफोरनो जेनेबा आइ अनसाय बिथांखि आरो सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै गोबां आइजोनो 25,000 रांखौ होनाय जाबाय। आरो लोगोसेयैनो बोरमा फिसिनाय, अमा फिसिनाय, दाउ हांसो फिसिनायखौ जों होबोनो हादों। आलारि सोरां, गियान सोरां आरो
अनसाय बिथांखि बेबायदिखौ जोङो होबोनो हादों बा जेनेबा आइजोफोरा गोबां हेन्दलुम हिसाबै खामानि मावबोयो बा दानाय लुनाय खामानि मावबोयो बेफोरखौबो जों होनो हाबोदों बेबायदिनो होबोबाय थादों बेखौ जों नुनो मोन्दों गोदो जों बेखौ नुनो मोनाखैमोन दिनै जोंनि इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो जों बेबायदि खामानिखौ गोबां मोजां खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों आरो होबोगासिनोबो दङ। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।